हाय लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि बे चेनेलाव बरायनाय बावहरनाय थाबाय जोंनि गामियाव एबसुनि 30थि कनफारेन्स जादों स' बेवहाय आं मोसानो थांनो नायदों जों ग्रुप डान्स मोसागोन बेवहाय दा हारिमु बिलिफां आयदा दं स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो नै बिथांमोनानो आंनि मोसाखावरि लोगोफोरा नै हायो ना माइ खेबसे सिथाया नै आरो साइड दङ इथिं आया दा थांलांसै जोङो बै खाथियावनो थांबाय थादो जों दा थांबाथाय खिथिसिगोन जोंनिया बिजावजालिसो बिजावजालि ग्रुपसोनो बालें ग्रुप डेन्सनि उनाव जोंहा दङ बिसोरनि बालेङा द्रुपदि बर' नाम्बार 1 बालागारिनिफ्राय बिथांमोनखौ रेडि जानो आङो गुरै खावलायबाय लोगोफोर आं बे भिडिअखौ साननैसो सिगाङावनो इडिट खालामना दोनदोंमोन ओमफ्राय मा जाखो जोङो मिटिङावहा गायकखौ थाब थिखांना होनानै जोङो मोसानो मोनदिया बेखाय आङो भिडिअखौ मिटिङावहाय लास्ट इन्डिंखौ खालामदिया आरोना बेखाय आं लास्ट इन्डिंखौ खालामनो हायिनि थाखाय आङो भिडिअखौ आपल'ड होथ'वाखैमोन आरोना होलालै आं बे भिडिअखौ लास्ट इन्डिंबो खालामनो हादिया आङो माबायसा होगोन होननानै होआखैमोन आरोना मिटिङा जानानै थांखांबाय ओमफ्राय जोङो सानावहा आं जि खेराइ मोसानायखौ होदो नङाना बे खेराइ मोसानायखौ जों सानाव मोसादों आरोना खेराइ आंनि भिडिअहा थांना नायबा नुगोन नायाखैबा आङो डिसक्रिपसनाव होना होगोन दे गाहायाव बेयाव थुनानै नायबानो जाबाय दे नोंथांमोना खेराइखौ जों मोननै मोसादों आरोना मोसाग्लांनाय मोनसे ओमफ्राय आरो बागुरुम्बा मोनसे बागुरुम्बाखौ मानसिफोरा खायसे उनथिंनिफोरा भुल खालामना होदो बारा मोजां जायाखै बेखाय आङो बागुरुम्बाखौ आपल'ड होआखै मोसाग्लांनाया मोजां जादों बेखाय मोसाग्लांनायखौ आङो आपल'ड होदो डिसक्रिपसनाव होना दोनगोन दे आङो मोसाग्लांनायनिखौ नोंथांमोना डिसक्रिपसनाव लिंकआव थुना नायबानो जाबाय ओमफ्राय मोसानो मोनदियाना जोङो मिटिङावहा गायकखौ थाब थिखांबाय ओमफ्राय बहुत मानसियानो मोसानो मोनदिया गासै 30थासो नाम होना दोनदोंमोन ओमफ्राय मोनबा ग्रुपसो नामाल'सो इसाल'सो मोसानो होबाय रावबो मोसानोनो मोनदिया बेखाय आङो गोसोआनो डाउन जानानैहा इन्डिं भिडिअबो खालामदिया ओंखायनो आङो भिडिअखौबो आं होलालै आं बे भिडिअखौ होननानैहा बेबायदिनो दोनबाय थादोंमोन आङो इडिटखौलाय थेवबो बाहाय खालामना दोनदोंमोन थेवबो होआखैमोन आरोना स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो ओमफ्राय लाइक खालामना हो आरो शेयार खालामना होदो स' आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै बाय